हेलौ लोगोफोर आं नोंथांनि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय स' भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामना दोन आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ क्लिक खालामदों स' आं जेब्ला गोदान भिडिअ लाना फैयो अब्ला नोंथांमोनजों नोटिफिकेसन सहैयो स' नोंथांमोन भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय स' नै लोगोफोर जों दा वखा थांगासिनो आरो वखायाव हाबहैगोन फार्स्ट ओमफ्राय बिनि उनाव ओरै निपक' डेमाव हाबगोन जोङो माबायदि भिउआ बेखौ नायनो थांगोन स' नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबांनो देखायनो नाजागोन स' नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो स' आरो लोगोफोर जोंनि बेयाव दा बाइकआव पेट्रल सोलांगोन स' नैबेयाव भिउस मोनसे दं नागालेण्डनि बेयाव जों दा पेट्रल सोलांगोन स' नै बेनो बेयावनो सोगोन जोङो स' लोगोफोराबो सोगासिनो नै जों सोखांबाय स' बेनिफ्राय जों पेट्रल सोनाया जाबाथाय जों बेनिफ्राय थांसै आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै ओरैजायनो थांगोन जोङो नैबेथिंजायनि लामाया नाथाय बेनिफ्राय आगोलाव थांनो थाखाय नै बेयाव जों नागालेण्ड पास लानांगोन सासेयाव 100 लायो नामा बेनिफ्राय लानानै जों सिदा थांसिगोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों दा बान्दारि भिलेजाव थांनो नागिरदों ओमफ्राय लामाखौ नाय क्लिनखा ना आरो भिउआबो मोजां नुगोन लोगोफोर नायबाय था स' लोगोफोर जों दिनै दा थांगासिनो लामायाथ' एकदमबारे मोजां स' फाखा गोजा एकदम खेंख्रा लामाथार आरोना स' बेयाव हरन मोजां दामना थाङाबानो माने एसे गाज्रि जानो चान्स थायो आरोना एसे मोजाङै थाल लानानै सालायनांगौ बेखायनो स' जोंना बाइक सालायग्रायासो स्मार्टखा बेखायनो मोजाङै सालायगासिनो बियो स' नोंथांमोन भिडिअखौ नायलांबाय था आरो भिडिअखौ लाइक खालाम आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक खालामलां स' नोंथांनिसिम बेल' मोनसे फिसा रिकुवेस्ट आरोना अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' नोंथांमोना मा सानो नायलांबाय थादो आं जेसेबां हायो एसेबांनो आं नोंथांमोननो देखायबाय थानो नाजागोन स' नोंथांमोना भिउखौ माबायदि नाङो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय जों दा वखाबो थांगासिनो वखानिफ्राय डाइरेक्ट जों निपक' डेमाव थांगोन नोंथांमोना देखायगोन आं बेखौबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरनि एकदमबारे भिउआ माने बिराद मोजां नुदों स' बिउटिफुल नायलांबाय थाबानो जाबाय आं दिन्थिगोन फट' जाबाय आंसै स' नै लोगोफोर नैबेयाव गासिबो ज'नो मोनसे फट' क्लिक खालामबाय जोङो स' लोगोफोरनि जों दा थांगासिनो आरो स' लोगोफोरा भिउखौ माबायदि नुदों कमेन्टआव बुंहरथार मोजां नांदों ना गाज्रि नांदों स' मोनसे कमेन्ट हरनायाथ' जेबो नङाना स' नोंथांमोना बुंहरबानो जाबाय माबायदि नांदों भिउखौ
guys, beautiful view, so beautiful. लोगोफोर माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्टआव बर'बानो जाबाय सनै बहुत समायना जायगा नोंथांमोना बर'बानो जाबाय माबायदि नांदों आंथ' बिराद मोजां नांदों नोंथांमोनासो माबायदि नांदों आं मिथिया कमेन्टआव बर'बानो जाबाय so beautiful जोङो अखा मोनफैथारसिगोन so मोनसिगोनानो नै so बारा गोबाव गैथारला so नै लोगोफोर बेनो अखाया बेनो एकदमबारे न' हाजार हाजार न' दंब्ला so नै बेनो आरोना अखा जों अखा मोनफैबाय दा फ्रायनो बेनो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आगे ब्रो ओइ सिग्नेचार गैला लेवरा जागोनबाय इसेल'सो ओइ दे माबाला दा जोङो अखा नायनाया जाबाय दा जों लिफ्टखौ थांसिगोन दा जों गिदिंफिननोसै लोगोफोर नायलांबाय थादो अखा गेटखौ नैबेयाव देखायगोन आं नायलांबाय था नै अखा गेटखौ नैबेयाव नुगोन नोंसोरो फैबाय गेट ओइ तरबन ना लोगोफोरजों दा लिफ्टखौ मोनफैबाय बेनिफ्राय माबायदि नुयो नायबानो जाबाय माने दैमा दं आरो माने सुइस गेट डेम दं आरो बेयाव माने दयंनि दैया माने बेनिफ्रायनो बोहैलाङो दयंआव बेनो गोलैयो बे दैयानो स' नायबानो जाबाय भिउखौ माबायदि नुदों आरो लोगोफोर आं नोंसोरनो दा डेमखौबो देखायगोन स' नैबेनि भिउखौ माने नायनानै लाग्रो माबायदि कमेन्टआव हरबानो जाबाय माबायदि नांदों स' नोंथांमोन नैबेनो माखासेफोरा फट' साफायलागासिनो DSLRजों स' नैबेनो नायलांबाय था नोंथांमोना आं डेमखौबो देखायगोन दा स' बिउटिफुल ना लोगोफोर मा खालायदों खेबसे अखा हाखाबाय माबे थाङा बैयाव टाउन खालामलाय जायगा नायनोबा अखा एकदम अखा गइलु निपकु मा दाहायसो दा नाय होमबा इयाव फैसो ओ बस्था मानि खोबाय बे गाहत लेवरा लसन माने इ स्टाइल सिगोनब्रा स' नै लोगोफोर दा डेमखौ नायदो बेनो सुइस गेटआ मेन सुइस गेट हाजोनिया बेनो आरो नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर बिराद गिदिर दैया राननानै दं खोमालै लोगोफोर आंबो मोजां मोनथिया एबारसो फार्स्ट टाइम फैदों नालाय स' आंबो मोजां मोनथिया नायलांबाय था नै बेनो बिराद बरिया नुखादोंना स' बिउटिफुल प्लेस बाब्रै नै लोगोफोरा जोंना स' लोगोफोर भिडिअखौ माबोरै नांखो कमेन्टआव हरबानो जाबाय आरो हायोब्ला लाइक खालामलां आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक खालामलां स' नोंथांमोनसे मोनसे बिसोमनो मोनसे फिसा रिक्वेस्ट आरोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय स' बेनो नै बरिया जायगालै बिउटिफुल स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअ'आ एसेनोसै स' आरो गोदान नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय